Iya. Bisa tak? Bijapni kali. Hai लोगोफोर खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायफिनबाय जोङो दिनै मोनसे इन्टारेस्टिं गेम लानानै फैबावबाय आरोना दिनै स' नोंथांमोना जोंजों फिन खेबसेबाव जइन जाफाबावदो नायलांदो गेमानो जाबाय नैबेयाव 10टा बर' फिल्मनि नाम लिरनानै लाबाय गावबागाव बियो मा लिरदों मिथिया आं मा लिरदों मिथिया ओमफ्राय जाय माने हेडफोन लगायनाय थागोन आरो मबाइलाव माने एकदम लाउड स्पिकाराव मेथाइ दामनाय थागोन आं फिल्मनि नामखौ बुंनानै माने बेनो बुंगोन आरोना आं बुंगोन जेनेबा बुंनानै बियो आंनि लिप्सआव नायनानै गेस खालामनांगोन आरो मा इन्टारेस्टिं ना गेमा ओमफ्राय जायनो हाया बे पानिशमेन्ट दं पानिशमेन्टआनो जाबाय नैबे याव जों मोखांखौ दोननांगोन आरो माने जाय गेस खालामनो हाया स' जों गेमखौ स्टार्ट खालामनोसै नायलांदो नोंथांमोना थौफादो बिराद इन्टारेस्टिं जागोन माने गेमा जों माने जोंबो इन्जय खालामगोन नोंथांमोनाबो इन्जय खालामदो थौदो स्टार्ट खालामनोसै फार्स्ट बियो गेस खालामगोन आरोना बियो गेस खालामगोन फार्स्टआव खनबा रिपिट खालामनाय जागोन खनबायाव जुदि बे गेस खालामनो हाया होमबाना जेनसिगोन आरो बिथाङा स' स्टार्ट खालामनोसै 1 2 3 स्टार्ट स' रायजोफोर फार्स्ट आंनि नै मोजाङै नायदो नोंथांमोनाबो स' दे मिउजिकआ लाउड जासिगोन दा आं बेखौ अन खालामबाय फुल साउन्ड खाफालनि लिरनाय मा आं मा मिथिगौ खननै जाबाय हा जाबाय खनथाम जाबाय हा खाफालनि लिरनाय स' हाबाय बिथाङा खोनादों नामा नों खोनादों मै माथो नों दिन्थिदों इयाव लाउड माने लाउड आच्छा बिथाङा हाबाय खनब्रैयाव हाबाय आं हायोना हाया आं नायनोसै आं नोंथांमोननि सिगां बे फार्स्ट आंनि जाबाय आं दा सोंनोसै बेखौ सोंनाय नङा बुंनोसै माने दा आं लागायनानै लाउड नैबे फुल भलिउम ओमफ्राय दा आं दे बुंदो आइजुंगा Is that funny? नङा खननै जाबाय गोसा खनथाम जाबाय दे खनब्रै जाबाय खनबा नों जाबाय जाबाय आयौ गेस खालामनो हाया जों मामोन खिथादोब्रा मामोन आंनो खिथानांगोन ना नोङो आर'नाइ स' नोंथांमोन बिथाङा जेनबाय जोंनि पानिशमेन्टआ नोंथांमोना मिथिखायो थ' अबभियासलि बे पानिशमेन्टखौ बे आजावनांगोन स' प्लिज दे बिदिनो था दायो मा फैगोन नै रायजोफोर एबार आंनिया बियो सावनिखौ सोंनोसै बे खैबार जाबाय नों मानो बुङाखै खननै जाबाय दे एबार खनथाम जागोनसो एबार एबार जागोनसो जाबाय खनथाम जाबाय खनब्रै र' खननायनि दौलें हाबाय मालाय स' बे मुभिखौ सोंगोन आं नोंथांमोना नायना लादो खनसे जाबाय आलायारन हाबाय लोगोफोर स'
नै रायजोफोर बेखौनो सोंगोन आं दायो नुबायना नोंथांमोना आं बेखौनो सोंगोन आरो दा आं बेखौ लाउड होबाय जाहाथे बे चिटिं खालामनो हाया आरो खनसे जाबाय दे खननै जाबाय दे जुजाइनि अर नङा खनथाम जाबाय हो खनथाम थांबाय दे मोजां होनदों एबार मिनियालासिनो बुं दे जागोन दे खनबा एबार लास्ट सनानि आस्थाम हा हा इतनी खुशी नालाय बे गेस खालामनो हाबाय आं राबो मोनसेबो हाया मोनसे हाबाय आङो ना मोनसे एबार बेखौ सोंगोन दे Yo, mojalan kok langsung buise. Online Panjari. Kon mana bay? Di kayak kambli ya? No. Mr. Panjari. Mr. Panjari mana? Mr. Panjari sih. Geranti angin no. So. Dia salah. No habai na sana lah ya. Das. Pas जाबाय बारु थिगानो दं गोरोन्थिया आंनिनो एबार नोंनि दे जागोन दे ओइ बेखौ दे बे एबार हानाय नङा खोमा दे एसे गोलाव रेडि सना बिउ मासिमां ना खननै देरहाबाय नोंथ' खननै बुंनो हाबाय जेनेबा आंनि गोरोन्थिनि मिस्टेकनि थाखाय जाबाय दा र' खनथाम जाबाय गान्जा फाग्ला राइट एन्सार रेडी दे उधर दे गान्जा फाग्ला एबार जोंनि रायजोफोर बे फिल्मनि मुंखौ नायनो लादों नोंथांमोनाबो जाबाय रेडि जाबाय रेडि माउजि हा बिहामजो रानि मिलायबाय दायो दे रेडि माबा मोनसे tuh बुं माम खनबे जाबाय हे एबार खनबे जाबाय थांबाय फैसानि खर' रुको जरा सबर करो Gila. Mana? Hah? Mana? Mana? Jumpai, gimana jumpai? Mana? Gila. Mana? Hah? Dari video kamu mana? Berapa lama? Ani kontrol gitu nama. Nah, ani gila dulu. Finish kalau mau beri sana. Berapa tangan deh? Mana? Nalla. Nalla itu
दे मोनबाय प्रेंसो खालामाखै दा Prank kamu. Prank kamu deh. Hadiah gitu tuh ada hadiah. Coba nang nih. Saya kamu. Ay mau sih pun udah bayar dong ya. Saya juga balik kok. Coba, ready. Mana जाबाय mana अननायनि बान्था no मोजाङै बुं अरे मा मोजां माबा गुसायलाय नामा नामा बिदिथ' नङा लिप रिडिंसो बेथ' दे सदबांसा दायो रायजोफ्रा बेखौ सोंसै बिथांनाव खनसे थांबाय हा खनसे थांबाय हाला थांबाय बियो खनथाम बिहामजो हाला खनब्रै जाबायहाय मिथियाय मा जादों अरे Tap kalam. आं माबा जे हालां मिनि नोंखानायो बिजाबनि खालि बिहामजो रानी अभी मजा आएगा ना भिड़ो एक बार वीडियो बनाना नहीं Hei, mana sih? Nah, itu halah, ini mah halah. Deh. Bonjar. Khăn ra vậy. Khăn ra vậy. Đây. Dư giấy. Good ha. Hả? Good ha. अच्छा good ha. Chị. So जोब्बाय जोंनि गेमा बेखियावनो बिबो खननै पानिशमेन्ट मोनबाय आंबो खननै पानिशमेन्ट मोनबाय इकुवेल जाबाय सो थेंक इउ रायजोफोर जोंनि गेमाव माने जइन जाफानायनि थाखाय आरो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय मावजि बुन्दा मावजि बुन्दि खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय रायजो बाय बाय गासैनिसिमबो